नै दा नार्सारियाव फैदों। बे नार्सारिनि नामा नन्दनकानन। बिबार बाराखै, बारा बिबार गैया। थाइजौ फुलि गोजा माथो इयो। लामाया हाब्रु जाबाय। Itu aku labuan aku mah. Sofa pan ini namanya apa ya? Ini dengan menurut saya sekolah berapa? मोजां नुदोंना? साइडआव दोननो। लांनायावसो हानाय नङा ना? बेखौ बे गोरानायसो बुस्थु बिदि मोजां नङा। बेखौ मायाव दोनगोन ओमफ्राय? दोनगोनब्रा ओरैनो साइडआव। হ'ব दे এইটো অলপ চিধা আছে। Boleh. Itu loh pun ada men. Kujantre, mamadre. Biko, oh badan nama jangan terjadi nama. Mari, makasih. Kelima macam mana? Oh itu. Apa? नैबे फांनैखौल' लाबोबाय लाकी बेम्ब आरो बेनि नामखौ मा होनदोंमोनथाय बावबाय आङो। ओमफ्राय नैबे स्टनखौबो लाबोदोंमोन, बेखौबो सोना दोनबाय नै।
मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहरदो आबै आबै आयो नै दाउस्रिया खान्थाल जानोसै नै दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव बे खान्थाला गोथाङै जाग्राखा आरो आथाखौ थास' बिलाइजों हुगारनांगौ आरो थास' बिलाइजोंसो मोजां खारो आथाया जाबाय बारा फोननाङा ना नङाबा जाया गाज्रि खादोंलाया जादो आखौ Pablo tampoco te puedes pasar con él. ¿Por qué no? जानि दिनैयो खान्थालाबो गोथावखा जानो थाखाय नंगौ जादो आखौ जालाय गोथाव गोथाव ना नै जोङो खान्थाल जादो बानलु आरो संख्रिजों जानो नखा गोथावखाना माया Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and